बाथौफुरियाव 52थि केन्द्रीय बाथौ फुजा मेला फोरबो खुंफुंनो लाहार फाहार। कुंगा 52थि केन्द्रीय बाथौ फुजा मेला फोरबो फालिथायखौ खुंफुंनो लाहार फाहार खालामनाया सोलिगासिनो दं। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुर बाथौफुरियाव खुंजानो थांगासिनो दं कुंगा 52थि केन्द्रीय बाथौ फुजा मेला फोरबो। गुबुन गुबुन बोसोरफोराव फालिबोनाय बादिनो देग्लाय बोसोरावबो केन्द्रीय बाथौ फुजा मेला फोरबोखौ मेहेरगोनाङै खुंफुंनो आखायाव लादों। फैगौ 27 जानुवारिनिफ्राय 5 फेब्रुवारिसिम 10 साननि मेहेरगोनां हाबाफारिफोरजों लोगोसे हारिमु आयदायाव मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय, मोसानाय बादायलायनाय, सानफ्रोमबो गोदान गोजाम मेथाइ रोजाबगिरिफोरनि मेथाइ रोजाबनाय, फेशन श' दिन्थिफुंनाय, मीना बाजार एक्सप'जों लोगोसे बायदि दोरोङारि जानाय लोंनाय थागोन होननानै बानजाय आफादा फोरमायदों। बेनि थाखायनो बे 52थि केन्द्रीय बाथौ फुजा मेला फोरबोनि हाबाफारिफोराव हारि धोरोम राव बासियालासे बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो बानजाय आफादा खावलायहरदों। जोंनि बे केन्द्रीय बाथौ फुजा मेलाया गुबुनफोर बोसोरनि बायदिनो देग्लायबो जोङो गाजा गोमजायै जोंनि कमिटिया आफादा खुंनो होननानै थाम-थिम खालामगासिनो दङ। जों देग्लाय बोसोरनि जितु जोंनि फुजानि हाबाफारि बा सान बेखौ जोङो 10 सान लाखिनाय जादों। जोङो कमिटिनिफ्राय बे 10 सानखौ जोङो थि खालामनानै देग्लायनि जानो गोनां जितु जोंनि बाथौ फुजा बे बाथौ फुजाखौ जोङो 10 सान फालिनाय जागोन। दा बेवहायनो जोङो बे 10 सानाव जोङो गोबां कालारफुल प्रग्रामफोर लाखिनाय जादों। कालसारनिफ्राय लानानै बायदि बायदि मेला बाजार बेफोरबायदि गोबां लाखिनाय जादों। जोंहा गिबियावनो दङ इन्टारनेशनेल एक्सप'। बेवहाय जोंहा गोबां आइटेमफोर थागोन, जेरै मीना बाजार, चिलड्रेनफोरनि ट्रेन, सोरखि खेला आरो गोदानै देग्लायसो नैबे जोंनि ओनसोलाव माने गिबि खेबनि थाखाय जायगा लाफैदों। बे जाबाय जलपुरि डान्स। बे जलपुरि डान्सआबो जोंनियाव श' जागोन। बेनिखायनो आङो रायजो राजाफोरनिसिम बेखौ गिबियावनो खावलायहरखानाय थाबाय जे बे मोनसे गोदान आइटेमखौ जेन नोंथांमोना लैहोर लैहोर नायनानै जेन बाहागो लाफैगोन। आरो बेनि जितु जोंहा जलपुरिनि डान्सारफोर बेयो जोंनि भारतनि बाहेरनि इण्ड'नेसियानिफ्राय बेयाव पार्टिसिपेट खालामफैगोन। दा बेफोरबायदि गोबां मोजां मोजां आइटेम लाखिनाय जादों। बेनिखायनो जोङो गासैबो रायजो राजाफोरनिसिम गोसो गोरबोनिफ्राय खावलायो जेन जोंनि बे 10 साननि जितु बाथौ फुजा फोरबो फालिनाय बे फालिनायाव जेन लैहोर लैहोर फैनानै जोंखौ मदद होयो। मागो दाननि बयनिसिमबो आंनि खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। लोगोसेनो जोंहा केन्द्रीय बाथौ फुजा मेला बे मेलाया 10 साननि 27 जानुवारिनिफ्राय जागायनानै 5 फेब्रुवारियाव जोंहा जोबहैगोन। थिग बेबादिनो 27 जानुवारि खालि जोंहा दङ कार'कि माने ट्रेकजों खननाय बादायलायनाय। बेखौ जोंहा गिबि सानखालि 27 जानुवारि खालि लानाय जादों। थिग बिदिनो नेक्स्ट 28 जानुवारि बे खालि जोंहा मोसानाय बादायलायनाय। बेखौ जोंहा बेखेवफैगोन थरायना सुदेमसन रामसियारि, बिथाङा जोंहा आर्टिस्ट। बिदिनो 29 जानुवारि खालि दङ जोंहा बिदिनो मडेलिं दिन्थिफुंनाय। बे मडेलिंआ बिदिनो मडेलारफोर फैगोन बेवहाय। आरो नेक्स्ट बिदिनो 29 खालि जायगानि लकेल सिंगारफोर थागोन। 29 खालि लकेल सिंगार आरो नेक्स्ट 30 खालि मडेलिं दिन्थिफुंनाया जागोन 30आव। बिदिनो 31 खालि देंखो मोनाबिलियानो बेवहाय उदालगुरिनिफ्राय जोंहा फंबाय थरथिंग होननाया मेथाइ रोजाबफैगोन। नेक्स्ट 1 फेब्रुवारि खालि जोंहा दङ डान्स दङ। बेजों हांख्रायनानै लाबोनाय जादों ददेरे बर', बिथाङा आर्टिस्ट। आरो लोगोसे बेनिनो हान्जा थागोन। 2 फेब्रुवारि खालि थागोन गुवाहाटीनिनो थरायना निकिता बर' आरो आसा बर' बिथांमोना रोजाबफैगोन। आरो 3 फेब्रुवारि खालि जोंहा
जनाल स्वर्गियारि टिहुनि आरो बेजों लोगोसे लैथोमा बसुमतारि सिमला बिथांमोना नुजाफैगोन आरो 4 खालि फुंबिलि बसुमतारि चिरांनि बिथाङाबो सिंगार बिनि उनावहाय 5 फेब्रुवारि खालि जोंहा अखा थंब्लेट देंखो मोनाबिलि लानाय जादों लटारिबो आरो जोंहा बेजोंनो मोनसे फेब्रुवारिनि 1 खालार खालि 1000 सुबुङा बेवहाय आर'ज रोजाबगोन बेवहाय जों आर'ज रोजाबनायाव नुजाफैगोन जोंनिनो बिटिसिनि चिफ बिथां हाग्रामा महिलारि सारा फैगोन बेवहाय जोङो बयखौबो रायजो राजाफोरखौबो बाहागो लानो खावलायहरनाय जाबाय लोगोसेनो जोंनि बे केन्द्रीय बाथौ फुजा मेला आफादा साबसिननिफ्राय हाबसिन नुनो थाखाय जोङो गासैबो रायजो राजानिफ्राय लैहोर लैहोर नुजाफैनायखौ हास्थायनानै आं कालचार सेक्रेटारि जानानै बेखिनिखौनो आसा खालामनाय जाबाय।